राकेश ब्रह्मनो गोविंद बसुमतारीनि डिप्युटी चिफखौ राकेश ब्रह्मनो गथायनांगौ। राकेश ब्रह्मनि माखासे मावनो हानाय खामानिखौ जों नुहुरदों। डिप्युटी चिफखौ जुदि राकेश ब्रह्मआ मोनोबा एक्सएनडिपिनि जोबथेसालियाव थानाय बिथांमोननि खाथियाव थांनानै खबर लाहैगोन। एक्सएनडिपिनि केसनि जेंनानि सायाव माथो होगोन, रायजो राजानि सायाव माथो होगोन, दिल्ली सरकारखौ माथो होगोन, गुवाहाटी सरकारखौ माथो होगोन, प्रमद बर'खौ माथो होगोन, हेमन्तखौ माथो होगोन राकेश ब्रह्मआ। बिनि थाखायनो डिप्युटी चिफखौ प्रमद बर'आ गोविंद बसुमतारीनिफ्राय बिबानखौ एंख्लायनानै राकेश ब्रह्मनो होनांगौ। वान्टेड केनारामखौ हमनो हाबाय। बिनि थाखायनो आं खावलायहरो जोंनि बर' मिडियाफोरखौ रेवथानि जानानै थांनाय इनकाउन्टार, बे इनकाउन्टारनि सायाव माब्रै जानाय बेफोरखौ केनारामनिफ्राय सोंनानै स्पष्ट बर' रायजो राजानो फोरमायनो हायोबा मोजां जागोन। जोंनि बर' मिडियाफ्रा थांनानै स्पष्ट केनारामनिफ्राय माखासे सोंनाय फिननायखौ लायोबा मोजां जागोन होननानै आङो जोंनि बर' मिडियाफोरखौ खावलायहरो। এইবাৰ বিপিএফে আমাক ইউপিপিএল দলক সমৰ্থন দিব, এইটো কথা বতৰা ফাইনেল হৈছে আৰু কি। এই ইলেকশ্যনটো আমি বাৰ কৈছোঁ যে আমি দুটা সমষ্টিত আমাৰ খেলা ঠিক তেনেকুৱা আমাৰ ইচ্ছা আছিল, কিন্তু ওপৰ নেতৃত্বৰ পৰা যিহেতু আমাক কথা দিছে যে এটা চিট আমি এৰিব লাগিব, আমি এৰাৰ কাৰণে সাজু। আমি ওদালগুৰি নয়তোবা আমি কোকৰাঝাৰত এটা চিটত আমি খেলিম। স্পষ্ট राकेश ब्रह्मआ रायजो राजानो फोरमायदों। उदालगुरि क'क्राझार इउपिपिएलआ मोनसे आरो बिजेपिआ मोनसे मोजांनि खोथा। प्रमद बर'नि नाजानाय, प्रमद बर'नि साननाय, एक्सएनडिपिफोरनि जोबथेसालियाव थानाय बिथांमोनखौ उदां आरो एक्सएनडिपिनि केसनि जेंना, रायजो राजानि जेंना, बिटिआर एकर्डनि गासैबो एकर्डखौ जुदि सुफुंनो थांदोंबा मोनसे नङा मोननैखौबो बिजेपिनो हगारना हो। बर' रायजो राजाफ्रा आरो 5 बोसोरनि उनाव लामा लामा गाबनो गोनां जागोन। जोंहा बुंनांगौ जेबो अधिकार गैया। बिजेपि सरकारा बर' हारिनि थाखाय, एक्सएनडिपिनि थाखाय आरो बिटिआर एकर्डनि सायाव जुदि खामानिखौ मावफुंदोंबा सोरबा इउपिपिएल हान्जाया बिजेपि सरकारनो बा बिजेपि पार्टिनो अबेबा एमसिएलए, अबेबा एमपि खथा, अबेबा एमएलए खथा जोंहा बुंनांगौ जेबो गैया। लोगोसे राकेश ब्रह्मआ स्पष्ट खोथाखौ फोरमायदों। इउपिपिएल हान्जानो बिपिएफ हान्जाया गासैबो सावरायखानाय जाबाय। बिपिएफ हान्जाया इउपिपिएलखौ सापर्ट खालायगोन स्पष्ट राकेश ब्रह्मआ बुंना होदों। राकेश ब्रह्मआ खुला मानसि, लाखुमा लुखुमाला गैया। गोनां जायोबा राकेश ब्रह्मआ मालाबा गिबिसिन इउपिपिएलनिफ्राय बिपिएफ हान्जायाव फैगोन, गोनां जायोबा बिपिएफ हान्जानिफ्राय इउपिपिएलआव लाबोगोन। राकेश ब्रह्मआ खुला मानसि, अरायसम खुला मानसि। राकेश ब्रह्मनि जाबायदि खामानि मावनाय रावबो बिटिसि बिटिआरनि सिङाव राकेश ब्रह्म बायदि खामानि मावनो हायाखै। गावनि एलेकायाव न'खर न'खर थांनानै सोर मा जाल्लायाव दं, सोर माबायदि उसुबिदायाव सोलिनानै दं बेफोरखौ न' थांनानै खबर लाहैदों। बेबायदिसो जानांगौ राकेश ब्रह्म बायदि। सोर बेसेबां माहाजोन, सोर बेसेबां दुखिया, बेबायदिसो खामानिखौ मावनांगौ। राकेश ब्रह्म बायदि खामानि मावनानै देखायनो हानाय सोर एमसिएलए, सोर एमएलए, सोर मिनिस्टार दं? सोरांबानो जों फोरमायो दिल्लीयाव सोरबा मिनिस्टारखौ दैथायहरनो हायोबा बर'फ्रा जौगासिगोन। बोरो रोंगोरा साराबो दिल्लीयाव थांबाय सिरि, प्रमद बर'आबो थांबाय दिल्लीयाव सिरि। मा मावदों मा मावाखै रावबो बुंस' हाया। बिनि थाखायनो गुवाहाटीयाव फैलायबाय बर' एमएलएफ्रा स्रि, एमसिएलएफ्राथ' गोदाव सोराव मा मावगोन मा थागोन। दिनैनि समाव राकेश ब्रह्म बायदि खामानि मावनो हानाय जों नुवाखै। गावनि हमस्टियाव, गावनि एलेकायाव न'खर न'खर थांनानै सोर माहाजोन, सोर दुखिया, सोर माबायदि खैफोद जार्लायाव दं बेबायदि राकेश ब्रह्मआ खबर लानो थांदों। बेबायदिसो जानांगौ। राकेश ब्रह्मआ मोजां खामानिखौ मावोबा प्रमद बर'आ दुखु मोनो जानो हागौ। नाथाय जोंनि खोनानो मोननाय मथे राकेश ब्रह्मआ हेलौ सार आं दिनै ओरैबायदि खामानि मावनो नागिरदों बेबायदि सोंग्राबो मानसि नङा। राकेश ब्रह्मआ
रायजोनि खामानि मावनो होननानै जुदि बिबानखौ मोनदोंबा मानो थाखाय सान हर प्रमद बर'नाव फन मारिनांगौ जाखो जों बेबायदि माखासे खोथाखौ रायजो राजाफोरनिफ्राय जों खोनायो जोंनि खोनानो मोननाय मथे राकेश ब्रह्मआ प्रमद बर'नाव सोङा रायजो राजानो माबा मोनसे होनांगौ रायजो राजाफोरनो माबा मोनसे हेफाजाब होनांगौ रायजो राजाफोरनि खाथियाव थांनांगौ मालाबाबो प्रमद बर'नाव फन मारिनानै थाङा नाथाय प्रमद बर'आ ओरैबायदि राकेश ब्रह्मखौ रागा जोंमालाय मा खालामनो हानो गावबा गाव पावार राकेश ब्रह्म बायदि जा सोरबा रायजोनि खाथियाव थाङोबाबो माबा मोनसे रायजोनो आसनि होबाबो माबा मोनसे रायजो राजाफोरनो हेफाजाब होबाबो प्रमद बर'नाव फन मारियालासिनो गावनि गोसो बायदि खामानि मावनो हानाय अधिकारखौ लानानै खामानि मावनांगौ नाथाय माखासे एमसिएलएफ्रा प्रमद बर'नाव नंनायनि नङैनि नैबायदि खामानिखौ मावजागोन नामा उमुकखौ मावजागोन नामा टेनखौ मावजागोन नामा बेबायदि जुदि अथरिटि लाबाय थायोबा खामानि मावनो थाखाय माखासे जेंना दं राकेश ब्रह्म बायदि जा मानो गावनि पावारखौ लानानै मानो फन मारिबाय थानांगौ जाखो साननि हरनि आं दिनै रायजोफोरनि प्रग्रामाव थांनो आं गाबोन ओरैबायदि प्रग्राम लादों ओरैबायदि आं रायजो राजाफोरनो होनो बेसेबां सोंनांगौ जाखो जेब्ला पावारखौनो होना दोनखाबाय मानो सोंबाय थानांगौ जाखो बिनि थाखायनो आं खावलायो गबिन्द बसुमतारिया डिपुटि चिफखौ राकेश ब्रह्मनो हगारना हो राकेश ब्रह्मआ डिपुटि चिफखौ जुदि मोनोबा एक्सएनडिपिनि जोबथेसालियाव थानाय बिथांमोननि खाथियाव फैनानै खबर लाफैगोन एक्सएनडिपिनि केसनि जेंनानि सायाव माथो होगोन रायजो राजाफोरनि जेंनानि सायाव माथो होगोन राकेश ब्रह्मखौ मावनो हागोन बायदि जों नुदों ओंखायनो राकेश ब्रह्मनो गबिन्द बसुमतारिया गावनि बिबानखौ नागारोबा मोजां जागोन दिनै जों नुयो हेमन्त बिश्व शर्मा सारखौबो फंसेबो राव बुङा दिल्ली सरकारखौबो फंसेबो बुङा गुवाहाटी सरकारखौबो फंसेबो बुङा क'क्राझार सरकारखौबो जेबो बुङा अब्ला गबिन्द बसुमतारिया मा खामानि मावनो जोबथेसालियाव थानायफोरनि फंसेबो बुङा एक्सएनडिपिफोरनि केसनि जेंनानि फंसेबो बुङा रायजो राजाफोरनि फंसेबो खोथा बुङा बेबायदिबा मा खामानि मावनो बिनि थाखायनो आं राकेश ब्रह्मखौ खावलायहरो गबिन्द बसुमतारिनि जायगायाव राकेश ब्रह्मआ बिबानखौ लानांगौ आरो थाबैनो गावनि बिबानखौ गबिन्द बसुमतारिया नागारनांगौ राकेश ब्रह्मनो होनाय होयिया बे उननि खोथा डिपुटि चिफखौ जुदि मोनोबा बे खामानि मावथारगोनखौ जों नुदों रायजो राजाफोरनि जेंनायाव माथो होगोन प्रमद बर'खौ हेमन्त बिश्व शर्मा सारखौ माथो होगोन दिल्ली सरकारखौ माथो होगोन गुवाहाटी सरकारखौ माथो होगोन क'क्राझार सरकारखौ माथो होगोन बिनि थाखायनो एक्सएनडिपिनि जेंनाखौ सुफुंनोबा डिपुटि चिफखौ गबिन्द बसुमतारिनि जायगाखौ राकेश ब्रह्मनो होथारनांगोन